हेलावाखैमोन नोंलाय लोगोसे खिन्थालाय गरसे मा होनदों लोगोसे गरला हेलौ गाइस जोंहा मा होनो स्कुलाव खामानि मावदों पेन्सिं होनो पेन्सिं हाखर जावगासिनो दङ ओहो नै खनसेया गायदों खनसेया पेन्सिं होनो थाखाय आरोखि जाबाय बियो जाबाय ने ओइ जौद्रायबायलै बे जावनो हागोन खोमालाय बे आं जानायमोन ने हागोन खोमालाय बख'लाय गाइस माने स्कुलाव फेन्सिं होदों आरोना बेनि थाखायनो हाखर जावदों थं गायनो थाखाय हेल' गाइस नै ओरै होखांबाय फारसेथिं आरो बैथिंबो हाखर जावगासिनो दङ जावनो हायासै बेखौ जावनो हायासै थिगा जौनाया जेबो नङा माला गोजौसो हागोन ना सेब्रायदों खोमा गुदुङा सेब्रायदों मा खालामनो ओमफ्राय नों जावाखै जावनाया जावबाय एसे दंबावो सेब्रायदों माने हालाबा दोनदों खोमालै गोथौ जाबाय जानायालाय गोथौआथ' जाबाय नों बोरै फास बेरायबावनो बेखौ गोदोआनो फिसा जाबायबा लागाव होख्लाय जावनाया आरो गुसि हाबजागोन बे सोनालाय हागोन ना गोदान मानसो हरखायो ने सोबा होमबा बुस्थुआ गिदिर ना दंफाङा लागाव गुवार जासिगोन आसोल नों फट' दल' एसे मा होनोमोनलाय नोङो सिखाव होननाया बाबा लागाव अन्थाइजों मोनजायो फाग्ला बुथुवा साजों नैबे नै बिथाङा सिंगेल सोरनोबा नांगौबा खबर लाबानो जाबाय सिंगेल बिथाङा कमेन्ट हरनांगौबा नोंनो नांगोना नाङा रायलायहरदोंब्रा नों रायलायहरलाय रायलायाखैमोन नोंलाय लोगोसे खिन्थालाय गरसे मा होनदों लोगोसे गरला बोरो हाथाया एसे जाबलै बौबाय सोरबा सिंगेल दङबा बिथांनो नांगौ जाहैदों सासे नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना बरिया हेन्डसाम मानसिया खिन्थु एक्टर साइज साउथ इन्डियानि एक्टर नोंनो मानसिखौ नांगौ बुंलाय देलाय हा माबायदिखौ नांगौ होनदों बिराद बावथिगा साखन अन्थाइजोंसो मोनबावो माबायदिखौ नांगौ नै जोंना बोना हो बेरि बोना हो बाहायनो सोलालाय बैखौ लामथ'लालाय ओइ नै बैसो माबासोलै बियो गान्जा सोबग्रा
어, 드시겠나, 드시겠. Này đó là mosla. Meat mosla na. Gelas lainnya. Kona kata lebih banyak kona. Deh, lanjut. Kona lebih banyak kamar mau nanya saya pra pria ke bidang mana kona nang bay. Nih ya kona nang deh. Kasih deh ya. Kalau apa di unis ini? Lu tadi yang dari mana nih? Ya. Nah, kona. Sesedong. Eknang lo. Kona ko mulai sir. Kenapa sih satam? Buburen. Sinuat buren nikil. Disuruh nih. Wanti di pepnya. Aku kudu dari bangunan apa? Baru aja. Coba, disuruh nih.